पिस्तलजोंनो गावथारहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ माबा खालामगोन। नहीं बड़ा हरामी हो बेटा। गाखो द' हंले दुमब्रां नै हंले दुमब्रां नै बेनो नै बिमाया ओमफ्राय खोखिजों नहीं Hello everyone, welcome to my channel. If you new here, my another vlog. Good morning to all my family. So guys, जेखियानो जादोला मानो नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ। स' नै ओरै दङ बिमा आइ आरोना, ओमफ्राय नै ओरै दङ फिसाला। दा जोङो थांसिगोन। स' मानि थाखाय थांगोन आरो मानो नायलांदो। थ' अब्ला थांदिनोसै ना लोगोफोर। नै दा फैयै मोनफैलायबाय हस्पिटालाव फैदों आरोना लोगोफोर। आंनि फिसालाया लोमजानाय जादों। नै ओरै गिदिरा डाक्टार गिदिरा नैयाव जिरायो, ओमफ्राय फिसाया नै ओरै जिरायो आरोना। नैबे रुमावनो थांदों बिसोरो दा फार्स्टआव। लोमजानाय बेमार जादों, बेयावनो फैदों आरो दा जों फैनाय हा खामानिया जालायबाय जोंना। थांसैलाय जोङो न' फारसे। এইটো উঠাই লৈ যাব লাগিব না কেনেকা সাইকেল नायनो दावराव फिसालाया साइकेलखौ नायलांनोसै। नैबे आरो साइकेला रेन्जार साइकेलसो नांगौ होनबालाय रेन्जार साइकेल। फैलायबाय नै न' फारसे। दार्जिलिंआनो दार्जिलिंलै जोंना लामाया। सान्दुं गोसाथारलै लोगोफोर। नोंहा खोन्थाब्रा ओरै लाजिलायदों माथो नङा जोंना। Hi guys, sama. So guys, थावाबो नै सिगनेल मारलायबायलै नै बाइकआ नै जोंना थावबो जोबलायबाय नै। दा थाव सोनि र' नैबे दखानाव। दखान गैया आरोना, दखानाव थाव लायदों खोमा। लिटार किमान? 1 लिटार दे 1 लिटार। हा? 1 लिटार। थ' नै दा फैना मोनफैलायबाय न'आव। दा नै आंना बिमाया मादि नायदों नालाय पुर ब्लगनि इउटुब चेनेल नायदों जोंना आइया पुर ब्लगनि। नै ओमफ्राय नायदो आंना फिसाजोआ माबायदि हायाव उन्दुना दं नायदो। नै फिसालाया खावब्लाब्लानो नै नायदो। थांना थाङा नोंलाय सेन्टाराव थांना थाङा? स' गाइस फैना मोनफैलायबाय न'आव। ओरैबायदि गरम ओरैबायदि मेङो आरोना, बाइक सालायबा मेङा होनना बुङो मानसिफ्रा। थाल्ला सयथि बिराद मेङो। दा आरो थांफिननोसैलाय नगदायाव सेन्टाराव दखानाव थांफिननांसिगोनलाय माथो खालामनो उपाय गैया। नहीं स' गाइस न'आ जोंना नैबेनो आरोना, बानायनाया कमप्लिट जाजोबाखै, दासो बानायबाय थादों। बानायजेनदोंसो नै दासो। बेनो जोंना न'आ कमप्लिट जाजोबाखै। उनफोराव मा जायो बानायलांबाय थानोसै। नै दा फिसाजोआ फैनानै रेडि आं सेन्टाराव थांबानो। मा रायलाय मा रायलाय थांसै नुदा थांसै मा नांथागोन नोंलाय देखा आपने लापरवाही का नतीजा है। नै जोंना माइखियाबो रेडि थांसैलाय जोंहा। उलु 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 गाखो द' हंले दुमब्रां
नै हंलें दंना नैबेनो हि होनलायदों नै थांसैलाय रेडि ना रेडि जारौ नै थांसैलाय जोङो सेन्टाराव लोगोफोर दखाना नैबेनो आंना मानसिफोरा सोङो आरोना नोंनि दखाना मा दखान होननानै नैबेनो आरो आंना दखाना नैबे ओरैनो सथा मथा दखानसैलाय आंना लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौ थुसाबलाबायो आरोना आङो लोगोफोर नैफोरनो माबा माबि बानायलाबायो जेराव स' दोननायनि थाखाय दखाना बन्द बाय बाय आंनि फानि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो हायोबा शेयार खालाम